कार्बि आंलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOनि जानानै जोङो रायजोफोरनिसिम मोनसे गंग्लायै आपिल बा खावलायनो सानदों जे जों बयबो मिथिगौ नैबे जितु रियेलिटी शो DID लिटिल मास्टार सीजन 5 बेयाव जोंनि बर' गथ' सासे अनजालु नबजित नार्जारिया दिनैहालागैसिम फैयै 8 राउन्डसिम फैबाय। दा बेखायनो जोङो अराय आसामबासि रायजो जोङो दिनैनि बे माखासे चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानदों जाहाथे बिथांनो हाजासे जेसेबां हायो एसेबां भट होनानै थांनाय बाराव जेरै बिथाङा फार्स्ट मोनदोंमोन हाइस्ट भट मोनदोंमोन बिदिनो आरोबाव मोनहोबावनानै फैगौ राउन्डसिम जोङो आरोबाव देरहालांबावनो नाजालायो। दा बेहाय जों बयबो मिथिगौ जोंनि गेजेराव जोंनि थाखाय थरसे हाथरखि अलंबार बे जोंनि बे अनजालु नबजित नार्जारिया बिथांखौ बयबो मिथियो गलाघाट सांखाथि जायगानि बिथाङा गलाघाटनिब्लाबो सोलोंनाय मोसानाय गासै कार्बि आंलंनि सासे फोरोंगुरुजों सोलोंनानै दिनै बेयावनो थानानै गोजौ लेभेलहालागैसिम दा थांबाय। दा जोंहा बयहाबो कार्बि आंलंनिल' नङा अराय आसामनि गासै रायजो राजा नोंथांमोनहा ज' जाजाय बेखौ भट होनानै देरहाहोनाया जोंहा मोनसे दायित्व दङ। जोङो बेखिनिखौ बयबो नाजालायगोन होननानै मोनसे आसा बा मिजिं थिबाय अराय जोंनि आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम। अनजालु नबजित नार्जारिनि जितु नाम्बार जेराव जोङो माने मिस कल हरनांगौ बे नाम्बारानो जाहैबाय 9152915246। बियो समा सनिबारनि मोनानि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 बाजिसिम थागोन। बेखायनो अराय रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारियारि आफादजों लोगोसे अराय आसामनि गुबुन गुबुन हारि माहारियारिफोरखौ नैबे नाम्बाराव खनसे मिस कल हरनानै जोंनि बे फंबाय नबजित अनजालुखौ देरहासार जानो थाखाय जोङो बयबो मदद आरो हेफाजाब होयो जों।